এখানে হামবাই তিনি 12 তারিখ আগস্ট 2020 जों दिनै बेलायखान खाथुम खाजान बिसिंथि फाइलेमनि उजान मैदान ओ जागाव माइरुम बाख्लायनो हानाय ओमफ्राय मालाय फैखा जों ओ जागा प्राय 88 फेमिलि माबा दङ ओमफ्राय जों त्रिपुरा नेशनेलिस्ट एमप्लय एसोसिएशन आनि संगठननि जों दिनाव जोंनि पाल बेबाग दंबायो आपा जोंनि संगठननि जीएस ए एडीसी हेडक्वार्टारनि प्रेसिडेंट आपनो कारै जोंनि सेंट्रलनि वाइस प्रेसिडेंट दं अखिनि जों गोबां खायथिनि फाइलायखा ओमफ्राय बर' बाय मालाय फैखा बालाय लामा रक हामिया खूब कस्त खाफायब्रो गारि दुमलाय आखलाय सफायलायखा हायबानो ओ जागा बरंनो नुगै बालायखेनो थाइरंमाय जाहाय नांजाखा ओमफ्राय आं अबनो बरंनो साखलायखा जे दाबो तो लकडाउन पिरियड बाहायखे तंनाय बाहायखे जानाय बरंनो साखा ओमफ्राय ओ लामा रक दातिंथ आबो जों जोंनि सरकारनि तरफ থেকে जों सानाय ओमफ्राय अबो बालाय वाना मासिंजा आं किसानि अबनो मा साजिनाय बालायखेनो वाना मासिंजा लामा बालायखेनो हाफं हाथाय कुचु खालाय तिनर सफायमनि ओमफ्राय ओ जागाव जे बर' बाहायखे तंखा बुंनो लाइफ बाहायखे ओ जागा काटिका बालाय वाना मासिंजा अबो जे बर' फाइनो फाइनाय बसबनो काहामखाय माने अभिज्ञता सिने हायसि माने बुखबाय एक्सप्लेन खायसि मालिया अबा वाना मासिंगा जागा आसे हाथाय पारलाय सब बलं बिसिङो आखे कष्ट खाय तंमानि दैनि प्रब्लेम बालाय वाना मासिंजा ओमफ्राय अबरंना बालाय खानो खायका एकदिके गौर गायचे स्कुल दङ अब आन्दार तुलासिकर आईएस स्कुल बाहायनो एकदम खूब निम्न माने गांखोना जागा 40 जन स्टूडेंट ते खरगुरि टीचार